दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय जोनोमनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो गमामा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननांगौबा गिबियावनो जोंनो मोनसे बिथा नांग्रोगोन। मानोना जोंहा राव दंखायो, जोंहा थुनलाइ दंखायो, जोंहा हारिमु दंखायो, नाथाय आसामनि जि खुंथाय असमिया सरकार बियो जोंनि रावखौ, जोंनि हारिमुखौ गुबुन गुबुन बिथिङाव जौगानो थाखाय खाबु होआ। बेनिखायनो संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा जि ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दं गोदो गोदायनिफ्राय, बे ओनसोलखौ आलादा रायजो बड'लेण्ड खालामनानै बे ओनसोलखौ जोंनो खुंनानै बे ओनसोलावनो बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनानै पृथिबियाव, भारताव, सारा सा सानजा भारताव मिथिजानाय बर' हारि दानायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों आरो सोमावसारबोदों। सोमावसारनायनि फिथाइ बायदियै 1993 मायथाइयाव BSc मोन्दों, 2003 मायथाइयाव BTC मोन्दों। नाथाय BTCआनो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया, बेयाव थोजासे गोहो गैया। बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफाद NDP प्रग्रेसिभ पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो UPP बे मोनब्रै हान्जाजों लोगो नांनानै फिन आरोबाव आसामखौ बुखावनानै बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै सोमावसारदों। सोमावसारनायनि फिथाइ बायदियै दिनै भारत सरकारा, आसाम सरकारा जों गोजोननो हाथाव बड'लेण्डनि गाहायाव मोनसे गोदान एरेन्जमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। नाथाय माबायदि एरेन्जमेन्ट खालामगोन, माबायदि मडेलिटि खालामगोन, बेखौ जोंनो दिनैसिम स्पष्ट खालामनानै होआखै। जोंनिफ्राय बुंनाय जादों जों गोजोननो हाथाव, बर' हारिया गनायनो हाथाव बा बे एकर्डजोंनो, बे एरेन्जमेन्टजोंनो बर' हारिनि थांना थानायनि रैखाथिनि लामाया क्लियार जायोबा सम थासारिखौ नायनानै गनायनो हागोन, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु आसाम सरकार, भारत सरकारनिफ्राय माबायदि एरेन्जमेन्ट खालामनानै होगोन बे खाथां जायाखै। दिनै गुबुन गुबुन हेंथा हान्जा बर'फ्रा UTC होन्दों, UT होन्दों। बेबायदि UTC बा UT भारत सरकार, आसाम सरकार बेबायदि मडेलिटि जेबो खालामथ'वाखै। समा खिन्थागोन फैगौ माखासे समाव बर'फोरनि थाखाय बा बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारा मा एरेन्जमेन्ट खालामनानै होयो बेखौ समा बुंगोन। बेनि अनगाबो बर' माहारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंदों जे सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगोन, जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रा फरायनांगोन। आथिखालाव कुवालिटि गुन गोनां सोलोंथाइखौ गुरुत्त होयो, बेनिखायनो गुन गोनां सोलोंथाइ लानो जोंनि फरायसाफ्रा आवगायबोनांगोन। बेफार फालांगि खालामनो, मोजां आबाद मावनो, साइन्टिफिक मेथडजों आबाद मावनो जोंनि आबादारिफ्रा आवगायबोनांगोन। मानोना साफ्रोमबो साख्रि मोना, साफ्रोमबो प्रफेसार जाया, साफ्रोमबो डक्टर इन्जिनियार जाया। आबाद मावनानै बेफार फालांगि खालामनानैबो गावनि न'खरखौ, गावनि संसारखौ गोजों खालामनांगोन। समाज बिथिङाव गोबां जेंना दं जोंहा। उन्दै बैसोआव हाबा जानाय, सेंग्राफोरनि ड्राग्स जानाय, गुबुन हारिजों हाबा जानाय आरो खोमसि फोथायनाय, जौ जुवा मेला, बेफोरखौ फोसाबनानै गोग्गो समाज दानो हायोब्लासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेफोर बिथिंखौ फोसाबनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। आरो गमामा जोंनि हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसनलांनांगौब्ला जोंनि गेजेराव फुटबल गेलेग्रा, भलिबल गेलेग्रा, काबादि गेलेग्रा, बोरला गावग्रा गेलेग्रा सुबुं जोंनि गेजेराव ओंखारनांगोन। सान्थौगिरि, फिल'सफार, बिगियानगिरि, साइन्टिस्ट, ससियेल साइन्टिस्ट, समाज बिगियानगिरि बेफोरबो जोंनि गेजेराव ओंखारनांगोन। होनबासो जों बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासैबो बिथिंखौ सिगाङाव दोननानै खामानि मावबाय थादों।